हायो जोङो। बे जोंनि थाखाय गोजोनथाव खौरां आरो। दा जोङो आं बेखौ बुंनो नागिरदों, जेन'बा जोङो सोरबा उसुबिदाबा बेखौबो लिंबोनांगोन जोंनि गेजेराव, जिहेथु फैसा थाखा जोंनिनो गेजेराव जों खांलायलायसो। सोरबा सासे हारसिङै होनानै बेखौ खुङाखै। दा जों रंजालायनायनि गेजेरजों, जेन'बा बेयो थांनाय बोसोराव गोदान बोसोर जानुवारियावमोन आरो देग्लाय बोसोराव जाहैबाय रायलायनायनि गेजेरजों, जोंनि गेजेराव रायलायनायनि गेजेरजों मागो दमासियाव लाबाय आरोखि। दा बेनि गेजेराव जोङो दुखु सुखु दङब्ला, जेन'बा देग्लाया जालायबाय आरो फैगोन बोसोराव देग्लाय एसे उसुबिदा सोरबाफोर जादोंब्ला, खारमासि जोंनि गेजेरावनो रंजा बाजानि गेजेरावनो रायलायनानै सोरबा उसुबिदा जादोंबा, जोङो लाबोलायनानै जोंनि गेजेराव जोंनि बाहागिफ्रा ज' जानांगौ। आरो देग्लाय सोरबा फैदों, फैयाखैबो जानो हागौ। आरो बेफोरबो बेफोरबायदि गाज्रिखौ जोङो सुस्रांलायनांगौ आरोखि। जोङो बेवहाय माने जोङो बोसोराव खनसेल' जोङो रंजालायनाय नालाय, जोंनि गेजेराव जों सिनायथि लालायनाय आरो जोंनि गेजेराव जोंनि बेवहाय सोरबा बिहामजो फैगोन, एन्ट्रि फैगोन। दा बेफोरखौ जोङो दिनै माबादों, जेनेबा दिनै बे आगोलावबो बाहायखादों, दिनैबो बाहायदों आरो एबार फैगोन। देग्लायनिफ्राय जेन' जानाय लोंनाय गैयाबाबो नुजालायनानै मोजां जायो, आं बेखौ हामलायनाय जायो आरोखि, खावलायनाय जायो। 50 सारिनि गेजेराव बिदा बुंलांबाय आरो बाजैबो दं। दा आं बेहाय आं बुंनांगौ गैया बायदि मोनदोंमोन आरो दा अननानै आङो जा बहाबा जाफ्लांबा जाबाय, खेमा होदों। दा आंनि साननायाव जेनेबा आं बुंनो सानदों जे जोंहा दिनै आदाया बुंलांखाबाय, दन्दा साराया माने जोंनि खुनु माबा मोनसे माबा जानो मोना, खुंलांबाय थानांगौ बा खुंलांबाय थागोन। आरो बेनिफ्राय बाहाय गाज्रि मोजां गाज्रि माबाखौ गावजों गाव बिजिरलायनानै सावरायनानै लालायनांगौ। बेनि गेजेराव जे जोंहा दन्द साराया जोङो जोंनि गायाव जानाय लोंनाय सोर मोनजादों, सोर मोनजादों, बेफोरखौबो गावजों गाव जाहाथे जानायखौ उमुग मोनजायाखै, उमुग मोनजायाखै, जाहाथे बिदि सानलाया बा मोनसा मोनसि जालाया। दा दिनैयाव आङो बेखौ बुंनो सानदों, दन्दा सारा होननाय बुङोब्ला बहुद गिदिर। जोंबो बयबो सानो बे बाहागि मोनसेया इसिबां माबानि खुङो, इसिबां मानि माबा खालामो, बयबो आं खोथाखौ खोनाबाय आरो। ओमफ्राय ओंखायनो जों आरोबाव नाजाबावनोसो, देरसिनबा देरसिनसो आंना। आं गैया, आं जा दङ आंबो बेखौ होगोन, सोरबाबो होनो हायोबा होबाव, बेबायदि आरो। आं माने आं बे दन्दा साराखौ दिनै आङो जा आदा बुंदों, दहाय जा एसेबाबो लोंबाय जाबाय, लोंनायल' नङा, लोंनायजों मानसिया आरोबाव जों नाजाबावनि मोनसे गिदिरसिनबाव। बे सिस्टेमखौ जोङो बयबो साननांगोन, जोंनि आइमावफ्रा। दा ओंखायनो आं बेखौ बुंनानै बिबुंथिखौ अनुर'ध खालामबाय। जै इसोर। जै दन्दासारानि। जै। जै दन्दासारानि, जै दन्दासारानि। दन्दासारा नामा बेलाय दे? दन्दासारानि माने जोंनि पिकनिक पार्टि आरो जोङो हिन्जावजालि आरो माने दसन जागोन जोङो दिनै। आरो बाहाय मोजां मोजां जोङो मोनसे मोसानानै जोङो रंजा बाजा खालामगोन। आरो जोङो बाहाय दिनैसिमाव जोङो बोसोर बोसोर खुंबाय थागोन आरो जों बोसोर बोसोर जाबाय थागोन। बिनि थाखाय जोङो बयबो। जोंनि बे बिजावजालि, जोंनि बिजावजालिफ्रा दासिमबो नै दङ आरो मोसागासिनो दं। बिराद मोजां मोजां बिजावजालि दङ। दनदासारानि माने दिनै पिकनिक पार्टि आरो जोङो बिजावजालि आरो माने दर्शन जादों जोङो दिनै। आरो बाहाय मोजां मोजां जोङो मोनसे मोसानानै जोङो रंजा बाजा खालामगोन। आरो जोङो बाहाय दिनैसिमाव जोङो बोसोर बोसोर खुंबाय थागोन आरो जों बोसोर बोसोर जाबाय थागोन। बिनि थाखाय जोङो बयबो जोंनि बे बिजावजालि, जोंनि बिजावजालिफ्रा दासिमबो नै दङ आरो मोसागासिनो दं। बिराद मोजां मोजां बिजावजालिफोर दङ। आंनि बेवाइ दङ नै, आंना हिनजावा नै बेलाय, आंना हिनजाव बे, आरो बेवाइनि बे सना बेलाय हनै बिराद सना बानाय मोसागासिनो दं आंना नै। आरो बेवाइ सना नै, औ। ओमफ्राय नै आंनि हिनजाव आरो दङ नै आंनि बाजै, औ नै बाजैया, बाजैया हनैमोन। बाजैया ओरै मोन बाजै, हाय बाजै। ओमफ्राय जोंहा दङ हनै सासे जोंनि देरसिन बिदा, जोंनिनो मानगोनां जोंनि दंखायो हनै बिदा गिदिर, औ नै दङ, गिदिरानो दङ। आरो नै औ बेलाय आरो बाजै गिदिर दङ आरो देरसिन बाजै दङ जोंना, औ नै ओइलाय बाजै दङ, औ। आरो जोंनिनो आंनिनो बिबाजै देरसिन दङ, औ नै बिराद माबा खालामदोंसो, एक्सेप्ट खालामदों मोसानायखौ मोजां मोननानै जिरायनानै नायगासिनो दं। मोजां मोजां एकदम जोंनि माबाखौ दानि बिजावजालि माबाखौ जोंनिखौ मोजां मोननानै नायगासिनो दं। दा दिनैयाव आरो बिसोरनि फिसाबो दङ हनै, गासिबो दंजोबो, बाजैमोन दं, गासिबो दंजोबो हनै, गासिबो दंजोबो। ओइ फिसौ दङ हनै नायगासिनो दं। जोंनि दा बेयावनो थाबाय गोजोननाय। बे जोंनि थाखाय गोजोनथाव खौरां। आरो दा जोङो आं बेखौ बुंनो नागिरदों, जेन'बा जोङो सोरबा उसुबिदाबा बेखौबो लिंबोनांगोन जोंनि गेजेराव, जिहेथु फैसा थाखा जोंनिनो गेजेराव जों खांलायलायसो। सोरबा सासे हारसिङै होनानै बेखौ खुङाखै। दा जों रंजालायनायनि गेजेरजों, जेन'बा बेयो थांनाय बोसोराव गोदान बोसोर जानुवारियावमोन आरो देग्लाय बोसोराव जाहैबाय रायलायनायनि गेजेरजों, जोंनि गेजेराव रायलायनायनि गेजेरजों मागो दमासियाव लाबाय आरोखि। दा बेनि गेजेराव जोङो दुखु सुखु दङब्ला जेन'बा देग्लायो जालायबाय आरो फैगोन बोसोराव देग्लाय एसे उसुबिदा सोरबाफोर जादोंब्ला खालमासि जोंनि गेजेरावनो रंजा बाजानि गेजेरावनो रायलायनानै सोरबा उसुबिदा जादोंबा जोङो लाबोलायनानै जोंनि गेजेराव जोंनि बाहागिफ्रा ज' जानांगौ आरोखि। देग्लाय सोरबा फैदों, फैयाखैबो जानो हागौ। आरो बेफोरबायदि गाज्रिखौ जोङो सुस्रांलायनांगौ आरोखि। जोङो बेवहाय माने जोङो बोसोराव खनसेल' जोङो रंजालायनाय नालाय, जोंनि गेजेराव जों सिनायथि लालायनाय आरो जोंनि गेजेराव जोंनि बेवाय सोरबा बिहामजो फैगोन, एन्टार फैगोन। दा बेफोरखौ जोङो बुंनानै दिनै माबादों, जेन'बा दिनै आवगायबो बाहायखादों, दिनैबो बाहायदों आरो एबार फैगोनाव देग्लायनिफ्राय जेन' जानाय लोंनाय गैयाबाबो नुजालायनानै मोजां जायो। आं बेखौ हामलायनाय जाहैबाय आरोखि, खावलायनाय जाहैबाय। ঠিক আছে আর দুটো। Thank you. सारिनि बिदा बुंलांबाय आरो बाजैबो दं। दा आं बाहाय आं बुंनांगौ गैया बायदि मोनदोंमोन आरो दा अननानै आङो जा बहाबा भुल जाफ्लांबा जाबाय, खेमा होदो। दा आंनि साननायाव जेनेबा आं बुंनो सानदों जे जोंहा दिनै आदाया बुंलांखाबाय, दन्दा साराया माने जोंनि खुनु माबा मोनसे माबा जानो मोना, खुंलांबाय थानांगौ बा खुंलांबाय थागोन। आरो बेनिफ्राय बाहाय गाज्रि मोजां गाज्रि माबाखौ गावजों गाव बिजिरलायनानै सावरायनानै लालायनांगौ। बेनि गेजेराव जे जोंहा दन्द साराया जोङो जोंनि दायाव जानाय लोंनाय सोर मोनजादों सोर मोनजायाखै बेफोरखौबो गावजों गाव जाहाथे जानायखौ उमुग मोनजायाखै उमुग मोनजायाखै जाहाथे बिदि सानलाया बा मोनसा मोनसि जालाया। दा दिनैयाव आङो बेखौनो बुंनो सानदों, दन्दा सारा होननाय जिनिसा जोंना बहुद गिदिर। जोंखौ बयबो सानो बे बाहागि मोनसेया इसिबां माने खुङो, इसिबां माने माबा खालामो होननानै बयबो आं खोथाखौ खोनाबाय आरो। ओमफ्राय नंखायनो जों आरोबाव नाजाबावनोसो, देरसिनबा देरसिनसो आंना। आं गैया, आं जा दङ आंबो बेखौ होगोन, सोरबाबो होनो हायोबा होबाव, बेबायदि आरो। आं माने आं बे दन्दा साराखौ दिनै आङो जा आदा बुंदों दहाय, जा एसेबाबो लोंबाय जाबाय, लोंनायल' नङा, लोंनायजों मानसिया आरोबाव जों नाजाबावनि मोनसे गिदिरसिनबाव। बे सिस्टेमखौ जोङो बयबो साननांगोन जोंनि आइमावफ्रा। दा नंखायनो आं बेखौ बुंनानै आंनि बिबुंथिखौ अनुर'ध खालामबाय। जै इसोर। जय दन्दा सारानि। जय। जय दन्दा सारानि। जय दन्दा सारानि। बोसोर गोदाना लाबोदो जौआ। बेवाइखौ बावदोंहाय आदा। Someone. जै दन्दासा रानी, जै दन्दासा रानी, जै दन्दासा रानी।